नैथि खेबनि थाखाय क'क्राझार समस्थियाव आं इउपिपिएलनिफ्राय बिजाथि हिसाबै गसंदों। रायजो राजाफोरनि सायाव आंहा गोग्गोम फोथायनाय दङ। थांनाय 5 बोसोराव क'क्राझार समस्थियाव आङो गोबां जौगानायनि हाबा मावदोंमोन। लामा, दालां, स्कुल, स्पर्ट्स बायदि रोखोमनि हाबाफारि जेखौ आसाम सरकारनिफ्राय मोनबोयो आरो बेबायदि हाबाफारिखौ क'क्राझार समस्थियाव मावनाय जादों। थांनाय समाव जोंहा इउपिपिएलनि बिटिआरआव सरकार दङमोन। बे हिसाबै आंनि समस्थियाव इउपिपिएल जि सरकार बे सरकारनिफ्रायबो गोबां रोखोमनि जौगाखांनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावदों आरो लोगोसे गोजोन गायसननायनि थाखाय आङो आंनि समस्थियाव खामानि मावदों। बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गेजेराव जाहाथे मोजां सानज्लायनाय, बिदा फंबाय सानलायनाय, गोजोन थासारि फैयो बेनि सायाव आं जर होदों। बेनिखायनो बर'जों लोगोसे जोंनि समस्थियाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनिबो थांनाय बाराव आं अनसायनाय मोनदोंमोन। एबारबो बिथांमोना आंनो भट होगोन। थांनाय बाराव 1,96,000 भटार्स दंमोन। एबार मात्र 1,44,000ल'सै। गोबां ओनसोलफ्रा माने बावखुंग्रि आरो दतमायाव थांबाय। सिलेबलेब मोनसे समस्ति जे समस्तिफ्राव आं आगोलनिफ्रायनो खामानि मावदों। बेनिखायनो बे समस्तियाव जायानो फैया मानो इउपिपिएल हान्जानिफ्राय जों गोबां भट लानानै जों देरहासार जानो हादों। बिपिएफआ एबार चिफ हाग्रामा महिलारिनि बिथांनि मिसेसखौ बेवहाय केन्डिडेट हिसाबै होदों। बेवहाय जोंहा जेबो साननांगौ बुंनांगौ गैया। थांनाय समाव जे समाव आं गेलेदोंमोन क'क्राझारनि सारिगिदिं आंनि समस्तिनि देबोरगाव समस्तियावबो बिपिएफआ देरहाखानानै दङमोन। सालाखाथियावबो देरहाखानानै दङमोन। बावखुंग्रियावबो देरहाखानानै दङमोन। बनरगावआवबो देरहाखानानै दङमोन। 7 जे एमसिएलएफोर जोंनि क'क्राझार समस्तियाव दंमोन। अब्लाबो आङो 20,000नि बांसिन भट मोननानै देरहादों। बै समाव केबिनेट मन्थ्रिमोन प्रमिला रानी ब्रह्मआ। बेनिखायनो एबार सोरबा सिउलि महिलारिबाबो बेवहाय जोंहा जेबो साननांगौ गैया। बेथ' आरो खुनु पार्टिजों लोब्बाबो गैयामोन। खुनु दल संगठनबो खालामाखै। बेनिखायनो बेहा दिनै माने मोनसेल' जे हाग्रामा महिलारिनि बिथाङा मिसेस, गतिके रायजोफ्रा भट होनांगौ बेबायदि बुंदों। नाथाय बिथाङा जेसेबां गामिफ्राव गिदिंदों मोनसे बाथ्रा बुंबोदों। दा ओंखायनो रायजो राजाफ्रा सानदों बिथांनो भट होनानै मा जानो। सप्तायाव आं रायजो राजाफोरखौ खनसे लोगो हमगोन होनना बुंदों। दा सप्तायावसो जुदि खनसे लोगो हमोबा माबायदि केन्डिडेट जानो हागौ, माबायदि बिजाथि जानो हागौ। दा बेफोरबायदिखौ सानदों मानसिफ्रा। गतिके ओंखायनो बेवहाय जेराव आङो रायजो राजाफोरनि थाखाय सब समय सानफ्रोमबो खामानि मावदों। क'क्राझाराव आंहा मोनसे एमएलए अफिस दङ, बिधायक सेवा केन्द्र, एमएलए सिबिथाय मिरु होननानै आङो बाहाय खालामदों। लवार आसामावनो रावबो बेबायदि अफिस खालामाखै एमएलए। नाथाय जेराव माने मानसिफ्रा गोरलैयैनो फैनानै एमएलएखौ लोगो हमनो हायो बा एमएलएनि जुदि सहि नांगौबा माबाफोर दरखास्त होनांगौबा लोगो हमनो हायो। आरो आंहा आंनि न'आवबो दं एमएलए अफिस। दा बेबायदि हिसाबै गोरलैयैनो मानसिफ्रा मोननो हादोंमोन। खिन्थु बिथाङा बुंगासिनो दं सप्तायाव आं रायजोफोरखौ खनसे लोगो हमगोन। दा ओंखायनो मानसिफ्रा सानदों हाग्रामा महिलारिया सिट बिथांनि न'आवबो थांनो हाया। बिथाङाबो माने गोरलैयैनो रावखौबो एपइन्टमेन्ट होआ। एखे न'आवनो बिथाङाबो थायो। सप्तायाव खनसेल'सो लोगो हमनो नागिरदों। दा मानसिफ्रा साननाय फैदों। बेनिखायनो दिनै बिथाङा आंनि थाखायबो फेक्टर नङा। नंगौ अपोजिसन बेवहाय थोंजोङै इउपिपिएल भार्सेस बिपिएफआनो जागोन। 6 जन मानसिया नमिनेसन होनायनि खबर फैदों। कंग्रेसनिफ्राय दं आरो उदां बिजाथिफोर दङ। अब्लाबो मेन कन्टेस्टआ इउपिपिएल भार्सेस बिपिएफआनो जागोन। खिन्थु आं गोबां भट लानानै आगोल जेरै देरहादोंमोन एबारबो देरहागोन।